गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दानो नोंथांमोननि गेजेरावहाय आङो मैया भिडिअ लाबोदोंमोन सासे गोदोना हाफ्लंजानानै गालांजानाय सासे आइजोनि। बे आइजोनि मुङा लावदां बसुमतारीमोन आरो बिनि दायनिगिरि जिनाहारि खालामनानै गोदोना हाफ्लंनानै गालांनाय बे जाथायखौ आङो खिन्थादोंमोन। रायजो राजाफोर बे गोदोना हाफ्लंलांनाय मानसिखौ मोनबाय उदयराबा होननानै बुंदों। बेखौहाय बिथांखौ दा जोबथेसालियाव लांनाय जाबाय, जेलाव लांनाय जाबाय, पुलिसनि आखायाव दङ दा आं सानो रायजो राजाफोर बेबायदि लंफट मानसिखौहाय डाइरेक्ट बेबायदिनो ओंखाम जाहोनानै फिसायस्लाय डाइरेक्ट फासि होनांगौ होननानै आङो सानो। नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजोंहाय बुंहर। दानो जोङो दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर दासिम 4 बोसोर बारलांबाय, नाथाय नैबे Ndfb माखासे जोबथेसालियाव जोबनानै दङ आरो गोबांथार बेबायदिनो बांलादेश आरो बेबायदिनो भुटानफ्राव दङ। नाथाय दिनैसिमबो बिथांमोनखौ लाबोनायनि माबाखौ लायाखै। बिथांमोनहा इलेक्शननि सिगां बुंदोंमोन इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोनखौ बख'नायनि माबाखौहाय लानोसै होननानै। नाथाय दिनैहाय बिथांमोनखौहाय स्पिडलि खामानि मावैखौसो जों नुनो मोनदों। दानो इलेक्शन फैलायबाय, UPPL BPF कंग्रेस BJP होननायनि गेजेरजों बिथांमोनहा टाइमखौ बारहोलांखानोसै। गैखाला रायजो राजाफोर नै BTC इलेक्शनासो फैफिननोसैलाय। दा बेवहाय बिथांमोनहा बुंनोसैलाय नामा इलेक्शन जोबखांनायनि उनावहाय बिथांमोनखौ बख'नोसै आरो बिथांमोनखौ नागिरनानै लायनोसै। जे दायित्व हिसाबै होदोंमोन होननानै बुंदों गबिन्द बसुमतारी आरो मानगोनां फेरेंगा बसुमतारी बिथांमोनखौहाय। नाथाय बिथांमोनखौ मावैखौसो जों नुनो मोनदों। बिथांमोनहा जुदि सिं मावदोंब्ला बियो मोजांनि खोथा। रायजो राजाफोर बे बिथांमोनहा क्रेडिट मोनगोन। बेनो रायजो राजाफोर, नोंथांमोनहा दिनैहाय प्रमिला रानी बायद'आ मा बुंनो हास्थायदों बिनि ससे भिडिअ क्लिप आरो नैबे सिलागां मानगोनां बिथां जे Ndfb बिथांमोना मा दुखु फोरमायदों बिनि माखासे भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोनहा नायलांदो। आसनটো বেলেগ ধৰণৰ হয়। কেতিয়াবা মানে পিছলি খাব লাগে, কেতিয়াবা আমি মানে জিকি যাব পাৰোঁ। গতিকে আমাৰ হয়তো ৰাইজৰ মাজত যোৱাটো কম হৈছে, কিন্তু ৰাইজৰ ফালৰ পৰা যিটো আমাৰ ফালেদি যিখিনি সমৰ্থন, সেই সমৰ্থনটো ভালেই আছিলে। কিন্তু আমি সময় থাকোঁতে ৰাইজৰ মাজলৈ আমি যাব পৰা নাই, যাৰ কাৰণে আমি পৰাজয়টো আমি গ্ৰহণ কৰিব লগাত পৰিছোঁ। যিটো সমাগত যে আপোনালোকৰ দলৰ পৰা চিটি সমষ্টিত তাত মানে প্ৰক্ষেপ কৰাৰ সম্ভাৱনা আছে? আছে। আমি তাত আমাৰ দলৰ ফালৰ পৰা প্ৰাৰ্থী আগবঢ়োৱা হ'ব। আমি আশা ৰাখিছোঁ আমি যিগৰাকী কেণ্ডিডেটক তাত প্ৰাৰ্থীত্ব দিম, সেই কেণ্ডিডেটগৰাকী সকলোৰে গ্ৰহণযোগ্য ব্যক্তি হয়। গতিকে আমি জয়যুক্ত হ'ম বুলি আমি আশা ৰাখিব পাৰিছোঁ। মই নহওঁ, বেলেগ এগৰাকী ব্যক্তি, যি ব্যক্তিয়ে আগৰ পৰা মানে ইপছু আন্দোলনৰ ফালৰ পৰা আমাৰ লগত আছিলে। তেওঁ চাকৰি কৰা ব্যক্তি হয়, কিন্তু চাকৰিটো অৱসৰ গ্ৰহণ কৰিছে তেওঁ। এনেকুৱা ধৰণৰ ব্যক্তিক আমি বাছি উলিয়াইছোঁ, নামটো এতিয়া নকওঁ। थानानै दं, ओरैबायदि मोनसे खस्थ' मावनानै जानानै दङ। प्रमद बर' बिथाङा गावनि खुगानिफ्रायनो बे खोथाखौ बुंदों, जिहेतु माखासे सिस्टेमाव थानाय बे सानै Ndfbआ गबिन्द बसुमतारीजों फेरेंगा बिथांजों माखासे Ndfbखौ नायनांगौ आरो केस बा जेलाव थानाय बा माखासे रिहेबिलिटेसन बा एग्रिसिया जोंनि Ndfbफोरखौ जेनेबा साख्रियाव पारामिलिटारियाव सोनांगौ, बिनि बेलायाव गासिबो बिथांमोनहा दायित्व दंमोन। दा बेनिखायनो आं सिन्था खालामदों बिथांमोनहा जेबो मावासै। बे अल क्लियार अपारेशनाव 35 माने केसा अल अभार जेनेबा जोंनि Ndfbनि मानसिफ्रा दिनै जिउ होदों बा गोमानानै दं। बेनिखायनो जों सिन्था खालामदों, जों पलिटिकेलि जुदि थांनो हायाब्ला, जों खौसे जानानै जुदि Ndfbफ्रा थांनो हायाब्ला, किन्तु फिउचाराव
जोंनि एक्स एनडिबिफ्रा बुंनो थाङोब्ला जेबो गैया।